Guys, nontonखौ आंनि YouTube channel beraibai. जों दा नै फुंनि जों साइकेल सालायदों नै जों नै फुंनि साइकेल सालायदों। दा जों टाउननि लामाजों थांगासिनो दं नै। दा टाइमा 4:20 AM जाबाय। जों दा नै थांगासिनो दं। दा नै टाउननि लामाजों थांगासिनो दं जों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नै नैबेबो सासे साइकेल सालायगासिनो दं। बेबो बे आंनि सारिथासोआव नै माबायदि स्रां जायो बेखौनो नोंस्रा 6टा 7टा 8टासिम उन्दुलाबायो। दा 5टाबानो सोरांला सान ओंखारलाजोबसै। जोंथ' नै ओंखायनो 7टायावनो सिखारनाय फैबाय जों। दा नै स्रां जाजोब्बायबो नै। जों दा क'क्राझार सिदा थांगासिनो दङ क'क्राझार लामाजों। नोंथांमोना दाबो सिखारबावाखै नामा? नै स्रां जाजोब्बाय नै 7:30 जाबाय। थाब सिखारदो, थाब सिखारनानै एसे मोदोमफोरखौ फिट बानायनो नाजा। एकदम उन्दुनानै बुहोलाजोबनो नागिरो मोदोमफोरखौ। सिखारदो, थाबायलाबाय, खारलाबाय, बायदि जों बायदि साइकेल सालायलाबाय। जों दा नै तितागुरि मोननोसै। तितागुरि जों दा तितागुरि मोननोसै। तितागुरि मोननोसै जों नै। जों 30-40 किल'मिटारसो सालायनायनि आरोना दिनै फार्स्ट टाइम। एकदम एसे गोजान सालायनायनि 30-40 किल'मिटार सालायनो नागिरसै। उनावहाय जों एसे गोजान सालायनोबावनो नाजासै। बेदिनो जों एसे बारायलांनानै जों एसे गोजान लामा थांनो हानाय बायदि सालायनायनि। जोंबो उनावहाय साइकेल सालायनानै जोंबो दस्रायाव बेरायहैनो हानाय बायदि। जों नै तितागुरि बाजार नै दाबो दखान खुलियाखै नै। टाइमानो जायाखै नालाय ओंखायनो दानो खुलियाखै। दासो 4:30 जादों। नैबे सालाकाथि लामा थाङो आरोना। नैबे सिद्दा सालाकाथि लामा। जों दा नै थांबावसै टाउनसिम थांथारगोन जों। टाउनसिम थांबा जों ओरै बै गौरां गार्डेन होननायजों जों गिदिंबोगोन आरोना। दासिम थाबोबाय। आंनि सालायस्लाबनो हायासै सासे थाबोनांबाय। थान्दा बिराद मोजां आरोना बिदि फुङाव बेरायनो। बयबो बिदिनो फुङाव बेरायनो नाजा। बिराद मोजां। दाथ' बिराद गरम उन्दुनोनो हाया। बेनिखायनो जोङो उन्दुनो सुखु गैया नालाय गोलोमनानै ओंखायनो जोङो बार जानो जों साइकेल सालायबोलाबायबाय दसे। हेलौ गोजोन फुंबिलि। दा नै जों साइकेल सालायदों। जों दा क'क्राझार टाउन थांगासिनो दङ सिदा। बेदिनो फुङाव बयबो सालाय, मोदोमफोरखौ फिट बानाय। जोंबो ओंखायनो जों सालायगासिनो दं। नैबे जाहैबाय गेस्ट हाउस। नोंथांमोन गेस्ट हाउस। नैबे जाबाय फाग्ला बाबा मन्दिर। नोंथांमोना नैबावनो हाबा लाफैनो हागोन आरोना। फाग्ला बाबा मन्दिर नैबे फाग्ला बाबा मन्दिर। नै जों मोनबाय आरोना।
मोनसेयानो BDC सेक्रेटारि अफिसा मोनबायानो हयलाय BDC सेक्रेटारि अफिस हा मालाबा फैगोन नै मोनबायानो BDC सेक्रेटारि अफिसा गाइस मोनबाय नै मोनबाय नै बेनो BDC सेक्रेटारि अफिसा जों सिङाव हाबहैथ'ला जों दा ओरै स्टेसनाव थांसै क'क्राझार मोनसेयानो नै सुइजारलेण्ड नुफैयो जों सुइजारलेण्ड जों दा सुइजारलेण्डआव दंहैयो सुइजारलेण्ड नुफैयो जों बिशाल मार्केट नैबे बिशाल मार्केट आरोना बिशाल मेगा मार्केट नै जों सुइजारलेण्ड थांगासिनो दं ओरैनो बिराद मोजां साफा जाबाय आरोना मोजां जायो नै बेबो बिशाल मार्केटआ नै मोजां जाबाय आरोना जायगाफ्राबो लामाफ्राबो मोजां जागासिनो दं जिं सुइजारलेण्ड क'क्राझारनि नामजादा हटेला नैबे ना नै बाजै हटेल क'क्राझारनि नामजादा हटेल बिराद मोजां आइटेम मोनजायो क'क्राझार फाइनालि जों क'क्राझार मोनफैदों क'क्राझारजों गिदिंखांबाय आरोना जों दानियाव जों ओरै थांनोसै ओरै क'क्राझार गिदिंजोबखांबाय आरो जों दा नैबेजों बातारमारि गौरां थांग्रा लामाजों थांनोसै जों ओरै बातारमारि सान्दामारि लामाजों थांसै जों ओमफ्राय ओरै देबोरगाव ओंखारहैफिनसै लामा थाबायलै बयजोंसो हा मारै बै दालांसिम बेरायनो आरोना बै मागुरमारिसिम थांगोन मागुरमारि साहा बागान मोनहांसिम ससे थांगोन जोङो हा थाबानो जों जों मागुरमारि साहा बागानजोंसो ओंखारलांसै आरोना दा आयौ जोंनाथ' होनबा सालायनांगौ जानोसै नांगौबा जों खमैबो 40 जासिगोन 40 जागोन दां जों बिनो थांनांगौबा बयबो फुङाव खारो एक्सारसाइस खालामो मेरला मानसि दं नै एक्सारसाइस खालामो गौरां दै दाखोर दाला गारफैदोंलै ओरै मोना जों दा नै एकदम बेराय गिदिं जों दा नै बेसरगाव मोनबाय जों बेसरगाव केन्सार मेडिकेल कलेज क'क्राझार मेडिकेल कलेज मोनबाय आरोना जों क'क्राझार मेडिकेल कलेज मोनबाय क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल मोनबाय ओरै आइथुगाव खालुगाव थांनाय लामा बे जोंनि बे देबोरगाव थांनाय लामा नै नायदो दा जागासिनो आरोना नै नायलांबाय था नै क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल
नैबे गेट मोनबाय आरो नै जोंनि सिङाव हाबथ'ना ओरैबो बेसेबा गुवार आरोना बेबो बिराद गुवार ओरैबो दं ओरै ओरै जोब आरोना ओरै जों मेंबाय आरोना जोङो खमैबो 1.5 घन्टा गिदिंबाय जोङो एकदम बेसेबा गोजान बेरायबाय जों 1.5 घन्टा जाबाय जों दहाय फुंनिफ्रायनो जों सालायनाया उनावहाय बेदिनो जों गोबाव सालायबावनो नाजागोन आरोना दा जों 1.5 घन्टाल' सालायना मेंबाय टाइमा 5:50 जाबाय जों दा ओरै देबोरगाव क'क्राझार थांनानै जोङो दा ओरै बाटामारिजों फैबाय आरोना बाटामारिजों ओरै गौरां गार्डेन लामाजों फैबाय जानागाव फैबाय दा बेसरगावजों फैबाय नै जों दा देबोरगाव मोनबायानो नोंथांमोना बिदिनो मोनसे एक्सारसाइसआव था प्रेक्टिस बानाय मोदोमखौ फिट बानायनो थाखाय आरो नोंथांमोना ओरैनो उन्दुनाय दाथा आरोना बयबो बिदिनो एक्सारसाइस बानाय मोदोमफोरखौ फिट बानाय आरो निसाफोरनिफ्रायथ' गोजानाव थाखा निसाफोरखौ लानायफोरखौ गारखा जोंबा लाया नै आंबो एसे गेन्द्रा जाबाय आंबो एसे फिट खालामफिननो नाजादों आरोना जोब्बाय भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब बानाय उनावनो बाहायनो